खुलुमबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामगोन सासे हायर सेकेन्डारि आर्ट्स फरायनाय स्टुडेन्टनि केरियारखौ लानानै मोननैसो बेस्ट केरियारखौ लानानै जों मोनथिगौ नैबे समाव बिटिआरनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ आरो एसे दुं हावा हावा बारहावा सोलिगासिनो दङ थिग बे समानैनो हायर सेकेन्डारि एग्जाम होखांनानै गोबां फरायसाफोरा न'आव जिरायनानै दङ आरो गोदाव सोराव जानानै दङ मा खालामगोन मा फरायगोन आंहा जेबो राहा गैला बायदि बायदि साननानै खायफाया इनफरमेशन गैयिनि थाखाय बाथ्राफोरखौ मोनथिनि थाखाय गावनि जिउखौ खोमसि होननानै फिल खालामदों बेखायनो बेफोरखौ आङो क्लियार खालामनो थाखाय मोननैसो इनफरमेशन होनो थाखाय आं दिनै बे भिडिअखौ लाबोदों आरो नोंथांमोना सानोब्ला जे बे भिडिअखौ नायनानै सोरनिबा एसे हेल्प जादों अब्ला नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामगोन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ शेयार खालाम आरो जायफोरा बेफोर बाथ्राखौ मोनथिखागौ नोंथांमोना नायनानै टाइम वेस्ट खालामनाङा आं बेखौ खावलायो स' दा जोंनि समाजाव जोंनि गामियाव जोंनि न'खरफ्राव गोबां मानसियानो बुङो जे हायर सेकेन्डारिखौ आर्ट्सआव फरायनाय माने बेकार जानाय लाइफआ बरबाद जानाय खोमसि जानाय बायदि बायदि नाथाय बाथ्राया ओरैबायदि जे सासे हायर सेकेन्डारि आर्ट्स फरायनाय स्टुडेन्टआ सासे मोनसे साइन्स स्ट्रिमनि केरियारफोरखौ लानो हाया नाथाय साइन्स फरायनाय स्टुडेन्टफोरा आर्ट्सनि जायखिजाया केरियारखौ लानो हायो ओंखायनो आर्ट्सआव कम्पिटिशन लेभेला एसे हाई जायो ओंखायनो आं बुंनो लुगैयो जे जायफोर फरायसाफोरा सानदों जे आर्ट्स फरायनाय माने बेकार जानाय दैट मिन्स बिदि साननानै गोबां फरायसाफोरानो गावनि फरायनायखौ एसे स्ल' खालामो एसे बानाय खालामो आरो गोबाङानो फराय एखे होननानै सानना लायो नाथाय बाथ्राया बिदि नङा जिहेतु नोंथांमोननि केरियार मोनसे लिमिटेड मोनसे लेभेलाव थाहैयो ओंखायनो आं खावलायनो लुगैयो नोंथांमोननि कम्पिटिशन लेभेला जिहेतु हाई ओंखायनो आं खावलायनो लुगैयो फरायसाफोरखौ नोंथांमोना साइन्सनिख्रुइ बांद्रायसो फरायनांगौ आंनि बायदिब्ला नाथाय जोंनि फरायसाफोरा मा जायो साइन्स माने 6 घन्टा 7 घन्टा गोबां फरायनांगौ आर्ट्स माने फरायाब्लाबो जायो 1 घन्टा फरायो मालाबा आधा घन्टा फरायो मालाबा फराया नाथाय बिदिजों जोंनि जिउखौ जों दैदेननो हानाय नङा केरियार गैया होननाय सिगाङावनो जों गावखौ जि फरायनांगौ बे गियानखौ मोजाङै लाग्रोनांगोन जोङो जेसेबां नों गियान लानो हागोन जेसेबां नोङो साबजेक्टनि सायाव नों नलेज गेइन खालामनो हागोन अब्लानो नोंनि लाइफआव नोंनि जिउखौ नोंनि जिउनि थांखिखौ नों मोननो हागोन स' ओंखायनो फैमोन दिनै जोङो मोननैसो बिराद इम्पर्टेन्ट केरियार आर्ट्स स्ट्रिमनि स्टुडेन्टफ्रा जायफोरखौ लानानै फरायनो हायो आरो गावनि जिउखौ दा 1 नाम्बार केरियारानो जाहैबाय केरियार माने मा हायर सेकेन्डारि एग्जामखौ फरायखांनानै बेसिम फरायनो हायो बेनो जाबाय BA बेचेलर अफ आर्ट्स स' BA खौ जोङो बायदि साबजेक्टआव मेजर लानानै मोजां साबजेक्टआव मेजर लानानै जेरैबायदि इक'नमिक्स इंलिश पलिटिकेल साइन्स हिस्ट्रि जिअ'ग्राफि बायदि साबजेक्टफ्राव जोङो मेजर लानानै मोजां पास खालामनानै BA खौ पास खालामखांनायनि उनाव जों मास्टार डिग्रि फरायनानै मास्टार डिग्रिखौ फरायखांनानै नेक्स्ट लेट आरो हायार स्टाडि मोनसे पारसिउ खालामनानै जेरैबायदि MPhil PhD खालामनानै जों कलेज अफ एसिस्टेन्ट प्रफेसर मोननो हायो नाथाय जों गोबां फरायसाफ्रानो बुंनो नागिरो गोबां मानसिफ्रानो बुंनो नागिरो जे BA MA पास खालामनानै बेकार गोलैसोनानै दङ नाथाय रियेलिटियाव बिदि नङा आरो जायफोरा बुंदों बिथांमोननि एजुकेशन बेकग्राउन्डखौ नाय जायफोरा बिदि बुंदों बिथांमोना गावनो सोलोंथाइ गैया अब्लाखौ मालायखौ मा एडभाइस होनो स' नोंथांमोना बेफोरबायदि आराव गोदोनो नाङा नोंथांमोना जा साननाय दङ जा टारगेट दङ गोसो होनानै फराय आरो नैथियाव आं बुंनो लुगैयो बिराद इम्पर्टेन्ट केरियार BPEd बेचेलर अफ फिजिकेल एजुकेशन जायनिखि जोंनि समाजनि गोबां फरायसाफोरा खेला दुला बायदिसिनायाव बिराद इन्ट्रेस्ट लायो स' नोंथांमोना जाय स्टुडेन्टफोरा बिदियाव इन्ट्रेस्ट दङ नोंथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना BPEd फराय बेचेलर अफ फिजिकेल एजुकेशन बेनि थाखाय गोबां केरियार दङ नैबे समाव बायदि सेन्ट्रेल स्कुलफोराव फिजिकेल एजुकेशन टिचार गैयाब्लानो जाया जायखिजाया कचिं सेन्टार जायखिजाया स्पर्ट्सनि सेन्टार बेफोराव माने बे फिजिकेल एजुकेशन डिग्रि थानाय सुबुं नांगौ ओंखायनो नोंथांमोना BPEd खौ फरायनो हायो हायर सेकेन्डारि पास खालामखांनाय लोगो लोगोनो सोरबा जुदि सानोब्ला नोंथांमोना लिगेल सार्भिसाव थांगोन बा सोरबा एडभकेट जानो लुबैदों सोरबा जुडिशियेल सार्भिस सोरबा जाज जानो लुबैदों अब्ला नोंथांमोना मोनसे केरियार चुज खालामनो हायो जाबाय BA LLB बे जाबाय 5 years इन्टिग्रेटेड कोर्स स' आं नोंथांमोनखौ खावलायनो लुगैयो जायफोरा बे लिगेल सार्भिसाव जायफोरा आयेननि खान्थियाव बा बे लिगेल सार्भिस होनना बुङो जायखौ बेयाव साख्रि मावनो लुगैदों बा गावखौ बेजों केरियार दानो लुगैदों नोंथांमोना हायर सेकेन्डारि उनावनो BA LLB बेचेलर अफ आर्ट्स बेचेलर अफ ल' बे इन्टिग्रेटेड कर्सखौ नोंथांमोना फरायनो हायो दा थामथियाव आं बुंनो नागिरो जायफोरा आर्टआव इन्ट्रेस्ट जायफोरा आर्ट खालामनो इन्ट्रेस्ट नोंथांमोना बेनि थाखाय एडमिसन लानो हायो BFA बेचेलर अफ फाइन आर्ट्स बेनि उनाव आं नोंथांमोनखौ खावलायगोन BSW बेखौबो फरायनाय नोंथांमोना बेचेलर अफ ससियेल वर्क बेनि उनाव MSW फरायनाय मास्टार अफ ससियेल वर्क जायनोखि जोंनि माने आसामाव बा जोंनि BTR रिजनाव गोबां बायदि डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारबाय थायो जेब्ला नोंथांमोना बेफोर डिग्रिखौ खालामगोन अब्ला बेयाव नोंथांमोना एंगेज जानो हायो आरो
आं दा मोनसे केरियारखौ बुंनो लुगैयो हटेल मेनेजमेन्ट बे जाबाय 3 इयार्स कर्स बेचेलर अफ हटेल मेनेजमेन्ट बे हटेल मेनेज फरायनाय लोगो लोगोनो नोंथांमोना गावखौ बिराद मोजां दैदेनलांनो हागोन गावनि मोनसे स्टेन्डार्ड लाइफखौ दैदेनलांनो हागोन बेचेलर अफ हटेल मेनेजमेन्टखौ नोंथांमोना गभर्नमेन्ट इनस्टिट्यूटआव मोजाङै फरायनानै पास खालामखांनाय लोगो लोगोनो 5 स्टार 4 स्टार हटेलाव मिनिमाम 35,000 40,000 स्टार्टिं सेलारि लानानै नोंथांमोना साखरि मोननो हायो बेनि उनाव आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरो आरोबाव मोनसे केरियार टुरिज्म एंड ट्रेवल मैनेजमेंट बेबो जाबाय मोनसे इम्पोर्टेन्ट केरियार जायफोरा आर्ट्स फरायदों सो नोंथांमोना जायफोरा आर्ट्स फरायनानै टुरिज्म एंड ट्रेवल मैनेजमेंट फरायनो सानदों नोंथांमोना बेखौबो फरायनो हायो जायनोखि टुरिस्टफोरखौ मेनेज खालामनाय बे टुरिज्म इन्डास्ट्रियाव नोंथांमोना जब मोननो हायो जायफोरा मिडिया लाइनथिं थांनो लुगैयो बे बिथांमोना मास कम एन्ड जार्नालिज्म बेचेलर अफ मास कम एन्ड जार्नालिज्म बेखौ नोंथांमोना फरायनो हायो आरोबाव मोनसे दंबावो मोनसेया जाबाय बेचेलर अफ फेशन डिजाइनिं जायफोरा माने इन्ट्रेस्ट मडेलिं बायदिसिनायाव बा बायदिसिना डिजाइन खालामनायाव नोंथांमोना बेचेलर अफ फेशन डिजाइनिं फरायनो हायो आरोबाव आं बुंनो नागिरदों बे जाबाय एयार हस्टेस फरायनो हायो आर्ट्सआव फरायनायनि उनाव एयार हस्टेस फरायखांनायनि उनाव केबिन क्रिउ जानो हायो एयार हस्टेस ग्राउन्ड स्टाफफोराव बायदिसिना जब मोनो ओंखायनो नोंथांमोना बेखौ फरायनो हायो आरोबाव लास्ट मोनसे इम्पोर्टेन्ट बे जाबाय BCA बेचेलर अफ कम्पिउटार एप्लिकेशन बेचेलर अफ कम्पिउटार एप्लिकेशन फरायनाय लोगो लोगोनो नोंथांमोना डाटा मेनेजमेन्ट मार्केटिंग मैनेजमेंट डिजिटल मार्केटिंग मैनेजमेंट वेब डिजाइनिंग वेब डेवलपमेंट बायदिसिना नोंसोर बेखौ सोलोंनो हागोन आरो नोंथांमोना IT सेक्टर बा IT इन्डास्ट्रियाव जब मोननायनि मोनसे खाबुआ दङ ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जायफोरा मिन्थिया नोंथांमोना बे इनफरमेशनखौ मोजाङै लानानै मोजाङै गावखौ डेडिकेट गावखौ बावसो आर्ट्सआव फरायनाय माने जेबो केरियार गैया आर्ट्सआव फरायबाबो गोबां केरियार दङ नाथाय नों गावखौ बेसेबां बावसोमदों नों गावनि केरियारनि सायाव नों गावनि स्टाडिनि सायाव गावनि साबजेक्टनि सायाव नों बेसेबां नलेज दङ बेसेबां स्किल दङ बेनि सायावसो नोंनि केरियारा डिपेन्ड जायो आरो आर्ट्सआव हायार सेकेन्डारि पास खालामखांनायनि उनावबो नोंथांमोना NDA एग्जाम होनाय नेशनेल डिफेन्स एकाडेमि जायखौ UPSC कन्डाक्ट खालामो बेनि थाखाय इन्डियान आर्मियाव नोंथांमोना रिक्रुइट जानो हायो आरो बेनि थाखाय नोंथांमोन नांगोन इंलिशनि बिराद मोजां कारेक्ट नलेज यू शुड हेव कारेक्ट नलेज इन इंलिश स' नोंथांमोना सोलोंलां मोजाङै गावखौ बिराद जेथिंबो डेभेलप खालामनो सोलों जेनेरेल स्टाडिसफोरखौ मोजाङै नाय जायनोखि 20 थाखायाव नों योजना मेगाजिन मोनो मान्थलि मेगाजिन कम्पिटिशन साक्सेस रिभिउ जायनोखि 70 थाखायाव 70 रुपिसावनो मोनो जायनोखि नोंथांमोना मास मोनसेयाव जानानै 2000-3000 खरस खालाम स' स्टाडिनि थाखाय 70% खरस खालाम अब्ला नोंथांमोना गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हागोन स' आं आसा खालामो नोंथांमोना बे आं बुंनाय जे केरियार दङ नोंथांमोना मोजाङै स्टाडि खालामनानै गाव माबायदि इन्टारेस्ट बेखौ गावखौ बावसोमनानै नोंथांमोना गावनि केरियारखौ मोजां खालामगोन आरो नोंथांमोना फरायसा जिहेतु फरायनायाव इन्टारेस्ट होनांगोन अब्लानो नोंथांमोननि केरियारा नोंथांमोननि फिउचारा जोबोद गोजों आरो एबा ब्राइट जागोन गोजोन्थों